खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा साखोलाजुलि बियाबा बोसोरारि जथुम्मानि मोनसे प्रग्राम लादों दा बे प्रग्रामखौ जोंहा मेहेरगोनां खालामनो थाखाय हारिमुनि गोनांथि जानायलाय दा बेनिखायनो हारिमु हान्जा बा बिसिनि बियाबनि सिङावनो थानाय मोसाखावरिफ्रा माने मोसानो नागिरदों आरोना दा बिथांमोना माबायदि मोसादों आरो माबायदि मा खालामदों बेखौ नोंथांमोननो फारियै देखायलांनो नागिरदं नोंथांमोना बिदिखौ नायबानो जाबाय फारियै दानि बावैसो एसे मोसाखांबाय बिथांमोना मेंबायनो ओरै जिरायना दंजोबो ओरैबो जिरायना दं बिथिं खाम बुग्राफ्रा नै मेंसोबायनो ना नैथिंबो दङ माखासे एकदम मेंग्लिजोब्बायनो मोसा ओमफ्राय नै बिथिं दङ उन्दै बिनानावमोन हैथिं हनै पवालिफोरा एकदम मावगासिनो खामानि स्टेज बानायगासिनो खोमा नै जोंना सिफुं दामग्राया बे सासे दङ आरो बेनिफ्राय माखासे मा जाजोबोथाय नैथिं बिराद गोरा खाम दामग्रा जेरै एकदम एक्सट्रा मेंग्लिजोब्बाय बिसोरबो मोसानो लागासिनो लोगोफोर बिथिं मोसानो प्रेक्टिस जागासिनो माबायदि जादों आया देलाय मोसा मेंनानै जाबाय दा बिथिं जाखांबाय जागासिनो मोसानानै मटर गरसेल' होजाबाय